Welcome to back my YouTube channel once again. Good morning to all of you. रायजोफोर दिनै आङो मोनसे YouTubeआव फैनायनि खारनानो जाहैबाय दाथ' जोंहा इलेक्सन खाथि सम सफैबाय। दा बे गणतन्त्रनि हादराव जोंहा बोसोरबानि उन MLA नि इलेक्सन, MP नि इलेक्सन, BTC नि इलेक्सन बे जायो। 2 बोसोरल' जोंहा गेप थायो, 3 बोसोरा रानिं जायो। दा गणतन्त्र हादराव गावनि गोसोनि बेबेग बायदि भट होनो मोनथाया बयनियावबो दङ। दा बेयाव खिन्थु जोंहा सोरनो होयोबा हारिनि, हादरनि, ओनसोलनि थाखाय मोजां जायो, बेबायदि पार्टिखौ दिनै सायख'नानै लानाया जोंनि थाखाय गोनांथार। दा बेयाव आङो बुंनो नागिरदों दिनै जोंनाव 17 बोसोर BPF नि सरकार सालायनाय समाव मा मावबोदों, मा मावबोआखै दाजाब दानख' जों हिसाब खालायनानै दानि बे UPPL नि सरकार सालायनायजों जों रुजुनायाव दा नुनो मोनबाय। माने हाग्रामा महिलारि बिथांनि जे खुंथाय बेबस्था बे जोबोद माने स्पिडआव डेभेलपआ खारदोंमोन। ओंखायनो गोबां ओनसोलाव बे 17 बोसोरनि गेजेराव लामा, दालां, अफिस, मावख' बेफोर गासिबो जाजोबदोंमोन। खिन्थु दिनै 3 बोसोर UPPL सालायनायाव जों नुबाय बिथांमोनहा मोनसेबो स्किम लाबोनो हायाखै। गासिबो आगोलनि हाग्रामा महिलारि सार मावलांनायखौनो फिथा हास'नाय। आरो बे ससियेल मिडियायाव फुरा बेखौ मानसिफ्रा स्पष्ट जाजोबखाबाय। दा बिथांमोनहा मोनसे खोथा बुंबाय थायो जे BPF नि समाव गोबां असान्थि परिबेस जाबाय थायोमोन। दा UPPL खुंथाय बेबस्थायाव पिस मेन्टेनेन्स जाबाय बा सान्थि फैबाय। खिन्थु सान्थिया दिनै बोरै फैया जानो? बिथांमोनहा आन्दालन खालायग्रा मानसिखौ दिनै थगाय थाखा थफ्ला होनानै सिरि थाहोजोब्बायब्ला, दा दावराव खालायग्रायानो गैलाब्ला बोरै सान्थि जाया जानो? BPFआथ' बै समाव सरकारसो सालायदोंमोन ना। बै समाव रायजो बिग्राफ्रा सोरमोन? दुलाराय बर' फरायसा आफाद बिथांमोनहा बिदोंमोन जोंनि बर' हारि हिसाबै, बा NDP बिदा फंबायमोनहाबो बिदोंमोन। दा दिनै बिथांमोनहा बिटिआर एकर्डनि गेजेरजों सान्थि सुक्ति खालामबाय। दा रायजो बिग्रा माने राजा लामा जथेग्रा, ट्रेन ब्लकेट खालामग्रा रायजो बिग्रा माबाफ्रानो गैलाबाथ' बेथ' सान्थि जाखागोन ना। आरो बर'ल' नङा, बर'जों लोगोसे गुबुन गुबुन हारि माहारियाबो बै समाव हाग्रामा महिलारि सार सरकार सालायनाय समाव गोबां माने गाव गाबागाव हारिनि इस्युखौ लानानै माने दावराव दावसिया बारामोन। दा बैफोर रायजो बिग्रा हारिफोरखौ दिनै BJP सरकार बा UPPL सरकारा प्रतिश्रुति होयै दिनै सिरि दोनदों। खिन्थु जेब्ला बे फिसा फिसा हारिनि दाबिफ्रा जाफुङा, अब्ला बेनि अरगें हाजो बेरफ्रुसारनायखौ नुगोन। आरो बे अरगें हाजोआ नैबे MP इलेक्सनावनो बेरफ्रुसारगोन। खारन दिनै बे सरकारा मोनफ्रोमबो हारि माहारिनि माबाखौ इस्युखौ लानानै राजनितिकसो खालामदों। मोनफ्रोमबो जाथिनि इस्युखौ लानानै दिनै राजनितिक बार खालामबोदों। आरो बेखौ दिनै बारखौ थगायनो हानाय नंला। मोनफ्रोमबो जनगोष्ठीया दिनै बुजिबाय। दिनै BPFआ थगाय राजनितिक माब्लाबाबो खालामबोखायाखै। सैथो खोथाखौ बुङैसो दिनै राजनितिक खालामदों BPF हान्जाया। खिन्थु दानि बे सरकारा मावगोननो, जागोननो, होगोननो, होनो थांगासिनो दं, जानो थांगासिनो दं। माने फिउचार टेन्सनि खोथाखौल' बिथांमोनहा बुङो। खिन्थु जों उमुगाव उमुग मावखांबाय, उमुगखौ जों एरखम मावदों, बिदि खोथा बिथांमोननिफ्राय माब्लाबाबो गनाय नङा। दिनै सानदों नामा BPF नि समाव बिदि ब्लाडसेड जादों,
दावराव दावसि बारा जादों होननानै BPFनि इमेजखौ गुबुन माहारिनिजों गाज्रि खालामनानै होनो हागोन सानदों नामा? गुबुन माहारिया अलरेडि मिथिखागौ BPF हान्जाया माबायदि हान्जा। जोंनि BPF हान्जायाव बर'जों लोगोसे बिभिन्न हारि माहारिखौ लाफानानै जे सनानि BTC दालांनायनि जे मोनसे सिमां, बे थांखिया दंबाय थायो आरो बे थांखि आरो मोन्थोरखौ गासिबो माहारिया मिथिगौ। दिनै बिथांमोनहा एडभान्टेजनि सरखारसो, बिथांमोनहा एडभान्टेज होयै होयैनो रायजो राजाजों ओरैबायदि गाज्रि मोनजागासिनो दङ। माबा मोनसे दमासिनि फिथा सिथाव जाब्लाबो प्रमद बर'आ एडभान्टेज होयो। माबा मोनसे फुख्रियाव ना आदार होबाबो राकेश बसुमतारी ना मा एडभान्टेज होयो। माबा जगासन खालायबाबो एडभान्टेज होयो। मानसि मोजाङा गावखौ बांद्राय हाइलाइट खालामनानै लाया दे, खिन्थु नैबे गभर्नमेन्टआ ओरैबायदि गभर्नमेन्ट, जोङो एरखम मावदों, एरखम मावबाय बुंनानै लायो। आरे नों मावनायखौ जादोंना जायाखै रायजो राजायासो आसि थुनानै खोन्थागोन। बेयाव नों बाख्नायनानै लानांगौ दरखार गैया। सासे गथ'आ मेट्रिकखौ फार्स्ट डिभिजन जायोब्ला आं फार्स्ट डिभिजन जाबाय होननानै सात्र मोजाङा गावखौ बाख्नायनानै लाया। बिनि गुड टेलेन्टखौ रायजो राजासो बाख्नायगोन। लाइक प्रमद बर'आ बिदिनो गावखौ बांद्राय बाख्नायनानै लायो बिथाङा, खिन्थु खामानि मावनाया खम आरो खामानि मावनायनि बिथांनाव खुनु माबा गैया, साहसबो गैया, प्लेन पलिसिबो रोङा। प्लेन पलिसिया ओरैनो थेलेबलेब माबा माबि लाफ्लाबाय थायो, ओंखाम ओंख्रि गेलेनाय बायदि साइसनि प्लेनिं लायो, खिन्थु मोनसेबो साक्सेस गैया। दा दिनै बिथांमोना बिराद डेभेलप जाबाय होनदों। डेभेलप जायाखै। दिनै गामि गामि मोनफ्रोमबो बर' गामियाव थां, नोंथांमोना हिनजावफोरखौल' जमा जमा थानाय नुगोन। गासिबो हौवा मानसिया सोनाबथिंजाय दिल्ली, मुम्बाइ, बेंगालर, केलकातायाव खामानि मावनो थाहैजोब्बाय। बे 3 बोसोर समाव बर' हारिनि रायजो जानायनि जे बेबस्था, बे जोबोद गोदोसोबाय आरो बर'नि डेभेलपखौ प्रमद बर'आ 10 इयार्स गेप खालायबावबाय। सानदोंमोन बिटिआर सुक्तिनि गेजेरजों जोङो BTCनिफ्राय आरो साबसिन जागोन होननानै बयहाबो मिजिं दंमोन, खिन्थु बिथांमोनहा जाथिनि इस्युखौ लानानै राजनितिकसो खालामबोबाय थादों। किसुमान बर' हारियाव खालनायक लिडारफोर दङ। बे खालनायक लिडारफोरनि थाखायनो दिनै बर' हारिनि अबस्थाया दिनै बिदि जादों। बिथांमोननो नांगौ खालि थाखा फैसा। थाखा फैसानि थाखाय बिसोरो हारि आरो गावनि मोन्थायखौबो फाननो बिथांमोनहा गिया आरो लाजियाबो। आरो बेबायदि लिडारखौ लिडार होननानै मानिबोबाय थानायावनो दिनै बिसिनि साननाया दिनै एसे गाबोन एसे बर' हारियाव आंनि अनगायै सोर दं बेबायदि साहससिम थांदों। ओंखायनो जोङो लिडारखौ गाव गावनि मेलेमजों बिजिरनानैसो जों मानिनांगौ। जोङो सोरबा मोजां होनबानो बिनि खिथु खिथु थांनो नाङा। प्रमद बर'खौ रायबानो गोदो आजां गाजां मानसिफ्रा गाबलायलायथारोमोन। दा नुबायना प्रमद बर'नि आखलखौ। बे MP इलेक्सनाव आरो UPPL हान्जायाव बर' हारिखौ बा BTC ओनसोलखौ दैदेननो हानाय, दिल्लीयाव खोथा बुंहैनो हानाय रोंखा राखा, एडुकेटेड, स्पिच पावार गोरों, साहसि मानसि UPPLआव लिडार गैला दा। जोंनि BPFआव गोबां दं, मुंखौसो जों मख'वा। जाय राजनितिक हान्जाया 17 बोसोर खुंबोबाय, बिनि एक्सपिरियेन्स आरो टेलेन्टआ एसेल' नङा। खिन्थु UPPLआ दिनै गोदान हिसाबै दिनै बिसोरो BTCखौनो बिसोर सालायनो रोङाखै। अब्ला दिल्ली बायदियाव सासे MP जानानै मा जों BTC ओनसोलनि थाखाय बिख'नानै लाबोनो रोंनो?
बेबायदि मानसि गैया इउपिपिएलआव। ओंखायनो आं बुंदों फैबाय थानाय एमपि इलेक्सनाव जोंनि ओनसोल आरो हारिनि थाखाय बिपिएफ हान्जायाव भट हो, बेक्तिगत लाबालाबनि थाखाय भट होनो नाङा। जोंहा बे फैबाय थानाय एमपि इलेक्सनाव जे बिपिएफ हान्जाया देरहानायनि जे अंक बे जाखाबाय आरो रायजो राजाया जथेस्थ' मोनसे एबाराव मोजां सोलायनायखौ लुबैदों। थांनाय 3 बोसोरनि सिगां मोनसे थगायनायनि सोलायनायखौ लाबोदोंमोन प्रमद बर'आ। थगायनायनि सोलायनायनि जे दोहौ बेखौ बिथाङा लाबोदोंमोन। एबारना जोंना नैबे एमपि इलेक्सननिफ्राय गोदान सोलायनाय मोनसे, बे जौगानायनि सोलायनाय, थगायनायनि सोलायनाय नङा। आरो बेयाव जथेस्थ' जोङो दुखुथिया गोरिब आइ आफाफोरखौ, रायजो राजाफोरखौ लानानैनो दानि जे मोनसे बिपिएफनि नेक्स्ट सासन जागोन जों बेखौ खुंलांगोन। खारन दा जोंनि बिपिएफआव गोबां माने गोदान गोदान फैबाय इउपिपिएलनिफ्राय, बिजेपिनिफ्राय, कंग्रेसनिफ्राय। बे बिदा फंबाय बिब' बिनानावमोन गासैखौबो लानानै जोङो सनानि बिटिसि जोङो सालायलांगोन। जोंनि खुंथाय बेबस्थाखौ एबाराव जोङो खुब मोनसे मोजां सालायलांनायनि जे बेबस्था जों बेखौ लादों। दा बिथांमोनहा बिपिएफनि सायाव जेफोर एलिगेसन लाबोदों, बे एलिगेसननि सायाव जोंनि बिपिएफनि हान्जाया बांद्राय रिप्लाइ होआ। खारन नङै नङै बुंनाय खोथाफोरनि सायाव जाम्बा जाम्बा मानसिफोर बुंनायनि सायाव रिप्लाइ होबाय थायोबा दाम थाया। दा दिनै गोबावजों फिन खेनसेबाव फैनाय जाबाय। फैनायनि खारना बेनो जे दा जे इउपिपिएल गभर्नमेन्टआ एडभार्टाइसल' होयो आरो एरखम होबाय होननानै बुंनानै लाबाय थायो। आरो बिपिएफनि समाव भायलेन्स जादों गोबां बिदि बुंबाय थायो। बेफोरबायदि माखासे नंथारै एलिगेसन लाबोनायखौ दिनै आङो फंसे फंनै बुंनो होननानै इउटुबाव फैनाय जाबाय। दा बिथांमोनहा लाजिनांगौ। 12थाल' सिट देरहानानै बिजेपिजों सिखाव सिस्टेम सरखार सालायनानै लाजिनांगौ। बिपिएफआ बेसेबां देरहायामोन, इउपिपिएलआ बेसेबां देरहायामोन। दा अब्लाबो लाजिनो रोङा बिथांमोनहा। आसा खालामबाय फैबाय थानाय जे एमपि इलेक्सन, बेयाव जोङो गासैबो बिटिसिआव थानाय बिभिन्न हारि माहारिनि सुबुंफोरखौ खौसे मोननानै हाग्रामा महिलारि दैदेननाय बिपिएफ हान्जानि जे बिजाथि जागोन, बे बिथांनोनो बे एमपि इलेक्सनाव थोजासे भट होनानै जाहाथे जोंनि ओनसोलखौ जौगानायाव बयबो साफ्रोमबो मदद होयो। बेखिनिखौ आङो बुंनानै फोजोबनाय जाबाय। गोजोन्थों।